हामबाय दिनै रिङैथि बुजाक सिनि ककथुमनाय सिनि मिडिया बन्द रखना ब्लेके हामबायरो जों दिनै जरुरी खालाय जे मिडिया रिङै मा नाहमानि अबनो सिनि कायसा कारण जों फाइनाय जानुवारिनि 6 तारिखनि सिमि सिनि ब्लेके नांखुकमानि मुभमेन्ट खालायनानै दिगि थांदङ बनि बागै जों फाइनाय 6 तारिखआव समस्त IPF दिनै ब्रादारहुड अर्गानाइजेशन जेता तंनाय बरक मै मिलिवै आसुक लायै सेंट्रल कमिटिनि माध्यमे जों सिद्धांत नाहारका जे फाइनाय 6 तारिखनि सिनि मुभमेन्ट सुरुंनाय बनि बागै जे मुभमेन्ट सुरु जों अबनि बागै खायनायो जे त्रिपुरा हास्टेव आगि जे थानाय 2009 नि सिमिनो जे सिनि IPF त्रिपुरालेण्ड नि बागै आलादा राज्यनि जे डिमान्ड खालायदोंमोन अबनो रोख सावैनो जों दाबो बाहायनो कन्टिन्यू दाबो जों डिमान्ड खालायनो थानाय बनि बागै जों विशेष खायै अजाराव त्रिपुरालेण्ड सानमानि साथे साथे गोसाराव किसा सिनाब माने त्रिपुरा सारनाय ताइबो क्षतिकारक है हामियांगनानै दिगि थांतंखा अबनो अमहाय जे जों थानाय मासनि सिगाङाव जे जों खोनाखा जे 2016 न बसबित्तिग्रमै जे कैसा CAB है के ताबो गाबनो CAA खालायमानि आबनो जों कन्टिन्यू बिरोधिता खालायनाय ताइ आबनो जों खालायबो थानाय आबनो रोखसायनो जों नायो भारत सरकार जे आइन ती फैका ओ आइनना रसाय मानानाय है बातिल मा खायनाय अबन बागने अबनो रोखसायनो जों जे सिनि कतर मुभमेन्ट ओ मुभमेन्ट जों सारा त्रिपुरानि जारा जे त्रिपुरा सारकना है के चिनि दफारकना हामजाकनाय बर रकना जों अबन ककसार जोंरो केबनि बिरोधिताया जोंरो जों जे चिनि मेन त्रिपुरालेण्ड नांगमानि अ त्रिपुरालेण्डनि साथेनो जों अबनबो त्लां थांगा बनि बागैनो जों सावा सिनि जे डिमान्ड खालायतानि अ जागाव जत्त समग्र त्रिपुराबासी रकना आबगै फायनानै बनि बागै अ जागा जों नुखा जे ताबुक जे का हेयाके CAA जेता चालुं माने आबनो दाति दाति खालाय रसाय माने भारत सरकार जों ताइबो वान सुजाक जों अर त्रिपुरा हास्टेव अमहायके समस्त त्रिपुराबासी आन्दोलन खालायमानि साथे साथे सिनि केन्द्रबो सिनि जे बर रकना सिनि IPF दिनै लिडार हायके त्रिपुरा हानि जत सिनाय नुकनाय रकना थाङै जों दिल्लीआवबो थाङै कक्सनान बगै सिनि तियार अंलाय दङ अबन बगै बसुक जरातै मान जों नायनाय सुरु जों अ जागा मेन सिनि डिमान्ड खाय त्रिपुरालेण्ड सिमिया अबन बगै जों जे ताबुक CAA जेता चालु खायदोंमानि अब आबनबो बातिल खाय मा खायनाय हाके रसाय मानानाय आबनो तै खाय तै कैसे जों त्रिपुरा दाति दाति खालाय NRC बो चालु खालाय जेता फातारनि जेता बेआइनिति हापायनाय बरकनबो दाति दाति खालाय अ त्रिपुरा हास्ते नरिमा रहनाय हाके सारा भारतबर्ष जेमन चालुं तमहाय त्रिपुरा हास्तेबो दाति चालु खालाय बरकनो बात खालाय रहनान बागैना आं समस्त त्रिपुराबासी रकनो ककचर बने बागै जों अ जागा केबनो बिरोधिया जों एकमात्र भारतबर्षनि जेता आइन दंमोनि अबनो दाति पास खालाय जोंनो दाति दाति खालाय सिनि दफानि बर रकनो हायके सिनि कुंथाय बारन बर रकनो मथांनानि लामा पार्मानेन्ट सल्युशन जोंनो रहनानि बागै जों मेन सिनि डिमान्ड त्रिपुरालेण्ड दंमोनि साथे साथे जों अबनो आन्दोलन खालायमा दं बनि बागै आं समस्त त्रिपुराबासीनो अबनो कयनोमो जों नरक नाहारता तंनि आनो तिनी बनो अमहायके नासिं तंग जे जरा अखेबो जों बेलायके सुजुगमान तंखा पुनसुतैपुर रमना नांगौ माहायकेना जों ताबो जे केन्द्र सरकार भारतबर्ष अमहाय जे गुगल माने अनेक किछु प्रब्लेम उमान जरावा त्रिपुरा हास्तेन बागैबो सिनि डिमान्ड मान बागै समस्त त्रिपुराबासी नासिक तंगे वै जतन आबुक फायनानै खयै आनि किसिसा कक सामने सकना हामबाय 6 तारिखआव जागोन फायनाय 6 तारिख जों खुमलंग एरेन जे दुकमाली बाजार जों अलरेडी जों आरो कन्टिन्यू रोटेशन बाय जों तंनाय फार्स्ट नि दिन जों 6 तारिख 10 तानि सिमि जों आरो सिनि पार्टीनि प्रेसिडेन्ट सिनि NC सार हेके तिनि पार्टीनि GS मेबार सार बरकनि नेतृत्वनो समस्त MLA तंगने जों जागा आन्दोलन खालायनानै दिगि थां दङ 10 तनो जों मुम फनाङै साथि किथार मथङै सिनि आन्दोलन चय सयानि बागै हेका अनिर्दिष्ट कालनि बागैनो जों आन्दोलन खालायजानो दिगि थां दङ
Home Minister no chini party no hoita chung continue no sai tongo jem sujok mana chung apron sau chung tirpole ne bagai kuno sai aba hai kuno kokore continue tirpole ne bagai chung sai tong phiaba chung no tabuk jora tirpole nung tabuk je chung demand khai tong bono no direct riya hani bo saimia phiaba somoy opekha somoy no chung tabuk na singai tongo somoy no opekha phiaba chung tabuk somoy no madama chung judi nini ani judi baksa khlai andolon khaimgai tirpole chung dati ni manlai obviously sini main uddesho chung abane bagai na Amit Shah ne ha ke chung je Narendra Modi bine je Bharat ne Prime Minister bong ne thini chini kaham tirpura basi judi ekota ngai chung demand khai chung chini tirpole dati khlai manai भारतवर्ष में जे आइन तंगमनी भारतवर्ष ताबु जे चालु खाइ तंगमनी आबनि बागै जे NRC चालु खाइतों जों अब नायो फेबा केंद्र सरकार ताम दिसिना बाचिन पार्टी जों आबनो तै जे कक सालाइ दङ आबनो तै जों सालाइ दङ जे भारतवर्ष न उपरै जों ताबु ब इयार न काट अफ इयार खाइ आबनो जों ना सिंजाक आबनो तै न जों खांनाय फेबा जों ताबु जे का हाया के सिए जेता तंग तंगमनी आबनो के जों नास नाया टोटली जों आबनो प्रोटेस्ट खायो अंकबा जों आबो कुनु इयार न जों रमिना हालिया इयार न जों दाति परिष्कार कक चिन कक आबनो बातिल माखाने अबनो जदि नों आबनो जुदि चालु खायांके भारत ताक त्रिपुरा हास्तेवा सुदो अ जागाव त्रिपुरा सिमनि तांगै हातारनि बरक न रुजुइ तंगैबा नों अमाय गोबां मा जाय थाइ दङ भारत तलां थांदे तलाङै गुबुन तै गबो राज्य बोरै दे ताङै जों त्रिपुरा सिमि हरै तंनाय अबनो चिन डिमान्ड दं सेंट्रल गभर्नमेंट कन्टिन्यू माने एकदम स्राय स्रायका कग्रनो साजाक सेंट्रल गभर्नमेंट जों जस्ट डिमान्ड फेबा सेंट्रल कमिटी ताम खाया चिनि तो डिमान्ड जोंआबो याकर फाइमिया डिमान्ड तो चिनि मा तंनाय डिमान्ड कन्टिन्यू जों खालायलाय दं बेलाके हामबाय IPFT assignment mono region only for separate state Tipraland man kangkai जों bo mono nayo immediate India government Tipraland dakti rina niang thong Tipraland mamani yagulas sini party जों bom dekhe ran khanai abosini central government are central committee I50 no जों आलोचना खालायनाय government tabo I50 no omono saka ba I50 no simiya every media ni bisingti India ne joto citizenship tongnai rokno राजनीतिक फायदे ने बगै बरक सावै मन तबो 2004 फन काट अफ डेट खाइमनो बा 1980 फन खाइमनो बा 70 फन खाइमनो आइफन इंडिया गवर्नमेंट ताम सिद्धांत ना आ सिद्धांत ना पाइमन परे जों सिनि पार्टी लेभेल ति बा सिनि केंद्र कमिटि नि जों आलोचना खालायनाय बनि परे जों साखायनाय